नोंनि नामा मा नाम निलाय दैमा बे नोंनि मा जायो आंनि फिसा फिसाफोर बिसोर माबादि जायो बेलाय बिसोरो मोनाव उन्दुनोनो हाया आरो आदां हा मोनाव आदां गादां खालामबाय थायो उन्दुनोनो हाया मा जायो मा थायोथाय आदां फुक गैया खालामबाय थायो रे नोंनि गथ'फ्रा साबसे दं साबानि भितराव बिसोर सानैया मा जाखो सानैया बिसोरनोथ' दिगदार बिसोरो स्कुलाव देरजोब्बाय बेनिफ्राय दा बिसोरो बेसे गोबाव जाखो बेबायदि जानाया बे जानाया जाबाय दां बोसोरथामफोर जाबाय बिसोरो माबादि जायो एसां तेजपुरावबो लांबाय जाबाय गैया हराव हरसे उन्दुआ बाहेराव खारो नामा बाहेराव थानो नागिरो बहा खारो बिसोरलाय माथावरि थानो नायो मानसिखौ बुलाबायनो नागिरो नामा बुवा जेबो खालामा मा जायो बेलाय बिसोरनि बेबहारफ्रा माबादि आखल बिसोरनि आखला जाबाय आरो गोदाव सोराव खालामबाय थायो रे गावसोरनो साननायफोरा मा जाखोथाय उनाव दावाइ होबाबो गायाखै तेजपुराव ओंखाम जाना जाया बिसोरलाय ओंखामखौ जाबाबो मोजां जाया जासाब जारा बे दुइसिन बबे देरसिन बियो गोदोर रायज्लायनो रोंगोना रोङा बियो उन्दै हा रायज्लायनो रोंगोना रोङा माथो होआले माथो होआ नोंसोरनोबो होआ जोंदों होयो बेलेगदों होनो नागिरा नोंनि नामा मा नाम बुं मा नाम हा नोंनि नामा मा नाम नों मा जायो फालाय बुं मा नाम हा नोंनालाय नोंनि नामा मा नाम हा बुं मा नाम नामा बुं नोङो उन्दुनो हानो हाया उन्दुनो हाया नों मा जायो फालाय नोंनि देहायाव माबायदि जायो नों न'निफ्राय खारलाबायनो नागिरो हा बे दुइसिन बे देरसिन आदसा बेनिफ्राय नों उन्दुनो हानो हाया नों जिसुखौ अननांगौ ना नों बेनिफ्राय खारनो नागिरदों हा बहा खारनो नोंलाय नोंबो खारनो नागिरदों न'खराव सानैबो ना माखासे बै माखासे फिसाफ्रालाय माखासे फिसायानो बेथ' थिगैनो दं बेथ' मोजां बे नोंनि बिनानाव असे दा बे उन्दै समाव बेबायदि जादोंना जायाखैमोन सिख्ला देरनानैसो जादों बिसोरो बेयो बेरामजों जाबोदों ना बबेबा लोमजानाय माबाफोर मेलेरिया टाइफयडफोर जाबोनानै जादों ना मानिफ्राय जादों बेखौ हमनो हादों ना हायाखै दा बिसोरो जानाया मेलेरिया टाइफयडसो जाखोना मा जाखोथाय खर' ब्रेननि थाखायसो जादों खिथानो हायाखै आं नोंसोर माबायाव डक्टरनाव लांबाय ब्रेन डक्टरनाव थांबाय मेन्टेल हस्पिटालाव थांबाय डक्टरा मा बुंखो डक्टरा बुंदों बे मेन्टेलनिसो होनना बुंबाय उन्दुनो हानायनि मुलि होदों ना होआखै होनायमोन थेवबो खामानि होआखै माहाय फैनाया बेसे गोबाव जाखो नोंसोर लाबोनाया दिनैसो फार्स्ट टाइम नामा फैनाया दिनै फार्स्ट टाइम दिनै बिसोर लाबोबाय था इसोर मावनो हायि जेबो गैया आं सोखाया दे खायसे बुंनो हागौ गोबां अजाफ्रा आङो फाग्ला फाग्लिखौ मोजां खालामनो हायो आङो मानसि ग्रह दाननायखौ मोजां खालामनो हागौ आं सोखानो हायो जों बिदि बुङा जों इसोरनि मानसिखाय जों इसोरासो सोखायो गासै आंनाव गासिबो आं खालामजोबनो हायो आं सोखानो हायो आंनाव बेबायदि ग्रह दाननो हायो आंनाव बिदि होननानै खायसे बुंग्राफोर थानो हागौ नाथाय जोंनि इसोरनि मानसिफ्रा बेबायदि बुङा इसोराल' हायो ओंखायनो दा इसोरनाव फोथायदो लाबोबाय था जों बेनि थाखाय जों बिनोसै दे जों बयबो आखाइ फोलाव हर दे नोंसोरनि बिनायजों जाहाथे बे सोखा जानायखौ इसोरा दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिसोरनि सायाव साग्लोबगोन गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिसोरनि सायाव साग्लोबगोन जिसु नों मावनो हायै जेबो गैया नों अननानै बिसोरखौ अनखांदो मोजां खालामदो खोमसिनि बोलोनिफ्राय बिसोरखौ देरहा होदो हालेलुया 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 नाजारेथ जिसुनि मुङै आमेन देवनाय दैखौ देवनाय आसिथा
고가씨 마 고가 고체 등을라이 내가 다시 비에 이네 가르는 나길 베타네. 네, 내 고성 나이 고성 넘버 고성 뭐 카드 능아 설 남는 나기는 콜라이 뭐 당나기든 누워 큰타 나니 큰타 너뭐 당나기든 타 이제 선 누자 보여 천우자요. 아당가당. 선 누자 이능정 수에는 소리 사세는 가사니 냉정은 누자 이나마 서리봐 Nali yung koloso. 라고 누자 Nuzaya yung koloso. Koloso. 설 보여 Haya. 능 감자너자 자이다 능 감자대 네